ओइ, जोबोद रागा जोङोना आं नोंनि सायाव आरो असान्ति खालामबाय थायोना आं नोंखौ। नों जेब्ला गुबुनजों रायज्लायो अब्ला आं नोंजों जोबोद नांज्लायो। नाथाय आं मा खालामनो? आं जे नोंखौ जोबोद मोजां मोनो। प्लिज आंनि बाथ्राफोरखौ नों माब्लाबा गोरोन्थि दासान। नों गासिबजोंबो SMS खालाम, आंहा बेयाव जेबो हेंथा गैया। नों जायखौ मोजां मोनो बेजोंनो SMS खालाम। नाथाय आं जेब्ला SMS खालामगोन गासिबनिबो SMS इगनर खालामनानै खालि आंजोंल' SMS खालामनायखौ आं नागिरो।